खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ गोबां समफोरावनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरनो खोथा होबोदोंमोन आरो बुंबोदोंमोन फैबाय थानाय समाव हेलिकप्टारजों बिथाङा केम्पेइन खालामगोन, बिसायख'थि फोसावदिंगोन। बेबायदिनो रायजो राजाफोरनि खोथा होनाय बायदिनो हाग्रामा महिलारिया क'क्राझारनि बिपिएफ मेलाव बाहागो लानो थाखाय हेलिकप्टारजों गिबि खेबै 2025नि जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय दावबायबाय आरो फैबाय थानाय समफोरावबो बिथाङा हेलिकप्टारजों गोबां जायगायाव बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लाहैगोन होनना मिथिमोनदों। नैथि खौराङाव दङ हादोरनि रैखाथि सेक्टरनि थाखाय आरोबाव मोनसे मोजां खौरां। भारतआ रैखाथिनि बेलायाव आरोबाव मोनसे गोदान आगान आवगायदों। भारतारि अख्रां सान्थ्रि हान्जाया गावनि अख्रां रैखाथि गोहोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों रबिबाराव इन्टिग्रेटेड एयार डिफेन्स वेपन सिस्टेमनि गिबि बिरनाय आनजादखौ जाफुंसारै आनजाद नायदों, जायखौ सुंद'यै IADWS बुंनाय जायो। ओडिशानि बोरिमायाव खालामजानाय बे आनजादआ भारतनि अख्रां रैखाथिखौ मोनसे गोदान आगान होदों। बावैसो बे खान्थिया पाकिस्तानजों दावराव-दावसि समाव गावनि गोहोखौ दिन्थिदोंमोन। बे खान्थिनि मोनसे गाहाय खुन्थियानि आखुथाया जाबाय अख्रां सिगिनायफोरखौ होबथानो आरो गोहोम गैयै खालामनो थाखाय राडार आरो सेन्सरनि मोनसे फारिनि गेजेरजों अरायसम फोनांजाबनो हानाय गोहो। थामथि खौराङाव दङ बिटिसिआव दासान्दि बारगासिनो बिसायख'थिनि दुंहाव बार। रायजो राजाफोरनि गेजेरावबो बिसायख'थिनि बार बारनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार मालदां बाजाराव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां रायजो राजाफोरनि माखासे फोसावथाय। बिटिसिआव बे बारनि बिसायख'थियाव सोरखौ देरहाहोजानो लुबैयो, बबे पार्टिखौ बिटिसिआव सासन खालामजानो हास्थायो, बेखौ लानानै रायजो राजाफ्रा फोरमायनाय बायदिब्ला जेराव खौरांगिरिनि सोंथियाव माखासे प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सोरखारखौ सोंखारिदों। सिगां समफोराव इउपिपिएल सोरखार मोजांब्लाबो दिनैनि दिनाव जेबो गैया एबा जेबो फालांगियारि बिथिङाव रायजो राजाफोरनो सुबिदा खालामाखै होननानै फोरमायदों। नाथाय मोननै बर'नि रिजनेल पार्टिया जथायै सोरखार दायोब्ला मोजां जागोन होननाबो बुङो। आरोबाव बिथांजोआ बुंबावदों दि प्रमद बर' दैदेननाय खुंथाइ सोरखारा सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 राङै होनो गोनांखौबो होआखै आरो सासेयाव 10,000 रां होनो होननायखौबो होआखै, मानो थगायनानै दोनो होनना बेबादि बुङो सांग्रां आइजोआ। 11 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफ दोलोनि भटार्सफोरनि दोहौ। नर्थ नायगाव प्राइमारिनि इउपिपिएलनि मावथिफोरा बिपिएफआव गोबां जइनिं जादों। 11 नं बावखुंग्रि बियाबाव इएम रनजित बसुमतारीखौ इउपिपिएलनि बिजाथि महरै फोसावखांनायनि उनाव इउपिपिएल दोलोखौ नागारनानै गोबां सोद्रोमाफ्रा फैदों आरो नागारनानै बिपिएफ दोलोआव जइनिं जाफैदों। जइनिं जागिरि रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिगां समाव इउपिपिएल पार्टिनि जानानै खामानि मावदोंमोनब्लाबो दिनैनि समाव इउपिपिएलखौ गोजोननाय मोनैनि थाखाय इउपिपिएल पार्टिखौ नागारबाय होननानै बुंदों। मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ दुखु मोननानै इउपिपिएल दोलोनि मावथि आरो सोद्रोमाफोरानो इउपिपिएल नागारना बावखुंग्रि बियाबनि एमसिएलए दनेश्वर गयारीजों सा 70निबो बांसिन मावथि आरो सोद्रोमाफ्रा बिपिएफ हान्जायाव आखाइ हमफैबाय। 11 नं बावखुंग्रि बियाबनि नर्थ नायगाव प्राइमारिनि मावथि सोद्रोमाफोरा बिटिआर सोरखारखौ दुखु मोननानै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि आसार खान्थिखौ मोजां मोननानै एमसिएलए दनेश्वर गयारीखौ फिन देरहासार खालामनो थाखाय बिपिएफ पार्टियाव जइनिं जाफैयो। बिटिआर सोरखारनि मोनसे बाख्नायजाथाव खामानि। गुबुन गुबुन बिथांखि होनाय बायदिनो बिटिआर सोरखारा आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों गेरुवा गामियाव 2 लाख रांनि चेक राननानै होदों। मख'नो गोनां बाथ्रा दि थांनाय 17 बोसोराव 30 नं गरेस्वर बियाबनि बेन्दोंआव थानाय गेरुवा गामियाव सोरखारनि जेबो बिथांखिफोरा सहैयाखैमोन। नाथाय थांनाय 5 बोसोराव बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखार आरो 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'नि समाव गेरुवा गामिया माखासे बिथांखिजों लोगोसे आलारि सोरां बिथांखिखौ मोननो हादों होननानै गोजोननाय फोरमायदों। बेनि अनगायैबो गेरुवा गामिनि रायजोफोरा फोरमायबावदों दि थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव जेसेबां भट होनानै देरहासार खालामदोंमोन, बेनि बांसिन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव भट होनानै देरहासार खालामगोन होनना बुंथिबावो गेरुवा गामिनि रायजो राजाफोरा। चेक राननाय हाबाफारियाव बिटिसिनि 30 नं गरेस्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ नुजाथिनानै गावनि आखाइजोंनो गेरुवा गामिनि मस्जिदआव चेकखौ गथायनानै होयो। सेरफांगुरि जनता फरायसालिमाया गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंदों।
रामपल बिल दखरा एबसुनि मददजों जनता फरायसालिमा दालाइसा एबसुनि बानजायनायाव दिनै सेरफांगुरि जनता फरायसालिमायाव गोदानै मुं थिसनफैनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै मोनसे सावरायमेलबो जानानै थाङो। बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव लोगोसे बड'फा इउएन ब्रह्म दतमा फरायसालिमानि गोरायुङाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे सावरायमेलाव गुबैयै फरायसाफोरनि जिउ राहा दानाय आरो बर' रावनि राव हारिमु फेहेरनाय बायदि आयदानि सायाव सावरायनाय जालाङो होनना मिथिमोनदों। ड्राग्सनि बेरेखायै मोनसे अपारेशनाव काछार पुलिसा 3 फालांगिरिजों लोगोसे गोबां बिबांनि हिर'इन जब्द खालामनो हादों। पुलिस बिफाना लखिपुर कचाराव गंसे अट' रिक्सायाव नागिरदोंमोन आरो 3 फालांगिरिनिफ्राय हिर'इनखौ जब्द खालामनो हायो। मोनसे आन्दोनि सुलुंसेयाव बिथा खालामनानै पुलिसा CDSP प्रिथिबराज राजक'वानि दैदेननायाव लखिपुरनि उजानतारापुराव अट' रिक्सायाव नायबिजिरदोंमोन आरो बेयावनो 3 फालांगिरिनिफ्राय हिर'इनजों बुंफबनाय गंसेनि बाक्सुफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन आरो बे बाक्सुआवनो दोनखोमानानै दोननाय गासै 83 ग्राम हिर'इनखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हायो। जब्द खालामजानाय हिर'इननि अनुमान खालामनाय बेसेना 4.15 मिलियन थाखासो जागोन। पुलिसा हिर'इन फालांगिनि दायाव दरं जिल्लानि कारुपेटिया ओनसोलनिफ्राय 3 फालांगिरिखौ खादोंमोन आरो हमजानाय सुबुंफोरखौ पुलिसा दला पुलिस थानानि आवथायाव कारम'बाइटारनिफ्राय उबर आली, कारुपेटिया दैमानि रंगुनि रेजाकार आली आरो माजिद आली होनना सिनायथि होदों। गोदान जोलैनि गेजेराव असमिया रावखौ जौगाहोनाय आरो सावरायनायखौ नोजोर होनानै असमिया प्र'डिटिन डिजिटेलआ फरायसाफोरनि गेजेराव लाइजाम लिरनाय बादायलायनाय खुंफुंदों। गिबि दानाव बे बादायलायनायाव रायजोनि गुबुन गुबुन सोलोंथायारि फसंथानफोरनि गोबां अनजिमानि फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। लाइजाम लिरनाय बादायलायनाया मोननै थाखोआव खुंजादोंमोन, जेराव 22 जुलाइ 2025 मायथाइनिफ्राय 22 आगस्ट 2025 मायथाइसिम गिबि दाननि लाइजामफोरा असमिया प्र'डिटिन डिजिटेलाव सेबखांजाबाय। बे दानाव थाखो एआव साबसिन लाइजाम बान्थानि थाखाय लाइजामखौ सायख'नाय जायाखैब्लाबो बि थाखोआव बे दाननि साबसिन लाइजाम बान्थाखौ बि बरुवा फरायसालिमानि 11 थाखोनि फरायसा प्रज्बानिता बराया मोननो हादों। मिरु बिगियान आरो बिरोंदामिन मन्त्रि जितेन्द्र सिंहआ फैगौ 15 बोसोराव भारतआ मावनो लानाय अख्रांमा मिशनफोरनि सोमोन्दै गुवारै फोरमायथि होदों। बिथाङा बुंदों दि भारतआ फैगौ 15 बोसोराव 100निबो बांसिन ग्रहसाफोरखौ दैथायहरगोन आरो बे बेखेवनाय हाबाफारिया सोरखार आरो गावारि सेक्टर मोन्नैनिफ्रायबो मदद मोननो हागोन। बे मिशननि थांखिया अख्रांमा बिरोंदामिनखौ बांहोनाय आरो जौगानाय भारतनि सिङाव आरोबाव जौगाहोनाय। बेजों लोगोसे हादोरनि इसिङारि रैखाथि आरो हरखाब सामलायनायफोरखौ साबसिन खालामनो थाखाय बेफोरबादि मिशनफोरखौ गोनांथि होनाय जायो होनना फोरमायथिदों जितेन्द्र सिंहआ। खोमसि फोथायनाय होननानै बुंब्ला जानो हागौ गोबाङानो मोनथियो आरो गोबां समफोरावनो दाब दाब जायगा एबा ओनसोलफोराव दायना साजायनानै इनाय बुथारखोमानाय, साजा होनाय बायदि बायदि गोबां जाथायफोरा सम सम जानायखौ नुनो मोनगासिनो थायो। थांनाय माखासे दान सिगाङावबो बर'नि गेजेराव मोनसे फोथायनायखौ बिथा खालामनानै सासे बोराय सुबुंखौ भिडिअ खालामनानै समाजारि बिजों फेसबुकनि गेजेरजों स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होदोंमोन। जाय भिडिअआव सासे बैसो जानाय सुबुङा हर गेजेराव सि गानालासे बबेबा फोथाराव थाहैनाय नुनो मोनदोंमोन, जेराव भिडिअआ गोबां गोसारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो गोबां सुबुङानो बेखौ पस्ट खालामदोंमोन। बेबादिनो एखे जाथाय सोमजिदों धेमाजि जिल्लायाव। रायजो राजाफ्रा सन्देह खालामदों दि मानो हर गेजेराव बेबादि दुब्लियाव थाहैनो गोनां जाखो। बेनि सायाव थार बिजिरनाय खालामनांगौनि थाखाय धेमाजि जिल्लानि रायजो राजाफ्रा सावरायदों। बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव।
बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।